सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबावनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। आं बे भिडिअआव भटार कार्डजों मबाइल नाम्बार आरो आधार कार्डखौ माबोरै लिंक खालामो बेखौनो बानायनानै देखायगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालाम। लोगोसे बेबायदिनो भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। भिडिअखौ जागायजेनसै। आं सिगाङाव नेटखौ अन खालामना लानोसै। बेनि उनाव मोनसे एप्स भटार हेल्पलाइन्स बेखौ आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै होगोन। नोंथांमोना गोसोबा डाउनलड खालामनानै बेजोंनो बानायनो हागोन। आं भटार हेल्पलाइनखौ खेवना लाबाय। फार्स्ट टाइम अपेन खालामबा बेबायदिनो श' जायो। ओमफ्राय एग्रियाव टिक मार्क होनानै बक्सआव टिक मारनानै नेक्स्ट होनांगौ। ओमफ्राय लेंगुवेज सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय। आं इंलिसखौनो थानो होगोन। गेट स्टार्टेड जाबाय नै। बेनि उनाव नैबाव कारेक्शन्स अफ एन्ट्रिसआव फ्रम 8आव क्लिक खालामगोन। ओमफ्राय नै माने फार्स्ट टाइम माबा लगिन खालामनांगौ आइडि बानायनांगौ जायो। आइडि पासवार्ड आइडि माने मबाइल नाम्बारानो आइडि जायो। ओमफ्राय पासवार्ड सेट खालामनांगौ जायो। सेन्ड अटिपि आव सेरबाय आङो। बेनि उनाव नै अटिपि फैगोन। अटिपि खौ होनांगौ। ओमफ्राय आरोबाव पासवार्ड दंबावो नै। नोंथांमोना फार्स्ट टाइम रेजिस्टार खालामनायाव पासवार्ड सेट खालामनांगौ। बे पासवार्डखौ होबानो जायो। ओमफ्राय जेब्लानाखि लगइन जायो अब्ला अटिपि नांखागौ नै। आं लगइनाव होनोसै। नोंथांमोना रेजिस्टार खालामोबा रेजिस्टार खालामनांगोन। सिगां रेजिस्टाराव थांनानै मबाइल नाम्बार होनांगोन। ओमफ्राय बिनि उनाव अटिपि भेरिफाइ खालामनानै पासवार्ड सेट खालामनांगोन। होनबानो जागोन। आंना जाखानायखाय आं बानायाखिसै। दा नै आं दहाय बायदि खालामफिनसै। दहाय लगइन जायाखैमोन नालाय ओंखायनो जायाखै। दा कारेक्शन्स अफ एन्ट्रिस फर्म 8आव क्लिक खालामबाय आङो। ओमफ्राय लेट स्टार्टेड माबा भटार कार्डनि आइडि नाम्बार दंबा नै इएसआव होनांगौ। नङाबा बे न'आव होबा नागिरनांगोन आरोखि। नागिरनांगौ जायो। आंना भटार नाम्बार दंखायो। बेनिखायनो आं भटार नाम्बारखौ होनोसै। भटार आइडि नाम्बारखौ 10टा थायो। प्रसिडआव आरोबाव नै दा नायनानै लादो बे नंगौना नङा। नंगौबा नेक्स्टआव होदो। ओमफ्राय नै बिनि डिटेल्स ओंखारबाय। ओमफ्राय मबाइल नाम्बारखौहाय नै दाना आधार नाम्बार होनांगौ। फार्स्टआव आधार डिटेल्स होदों नै। आधार गैयाबाबो फिलआप खालामनो हायो। माने नैबा मबाइल नाम्बार मबाइलाव मबाइल नाम्बार होबाय। ओमफ्राय नैबे मोनसे इमेल आइडि बिदों दंबा होदो। गैयाबा दा होसै। आं मोनसे होनानै होबाय। बेनि उनाव नेक्स्टआव क्लिक खालामबाय। ओमफ्राय नै दाना फार्स्टआव शिफ्टिं अफ रेसिडेन्स दं। कारेक्शन्स अफ एन्ट्रि एक्सिस्टिं आंना बे माबा होनाय नालाय कारेक्शन्स नालाय ओंखायनो नैबे कारेक्शन होनोसै आं। बेनि उनाव नेक्स्टआव होनोसै। ओमफ्राय मानि कारेक्शन नै दाना नामनि दं जेन्डारनि दं। आंना गासिबो थिगखा। आं खालि मबाइल नाम्बारल' होदों। ओंखायनो मबाइल नाम्बाराव होनानै नेक्स्टआव होबाय आं। ओमफ्राय बेयाव मबाइल नाम्बार बिहरदों मोनसेबाव। बेखौनो होफिनसै दहायनि होखानायखौनो। भेरिफाइ खेबसे भेरिफाइ खालामबावदों नै। अटिपिआबो फैबाय। अटिपि सेट मोननानै दाना भेरिफाइ खालामसै।
भेरिफाइ साक्सेसफुलि जाबाय। दाना नेक्स्टआव होनोसै। ओमफ्राय दाना नै नोंनि नाम ओंखारबाय। ओमफ्राय दाना नैबाव प्लेस अफ एप्लिकेसन माने मबेनिफ्राय खालामदों आं बाव सेकआव होनोसै। गावनि जायगाया गामिया माबा जायाबा माने सेलेक्ट जायाबा रेड कालार ओंखारगोन अब्ला एसे देरसिन जायगाखौ होना होबानो जायो होमबानो जागोन। आंना दानाव सेरनोसै जाबाय नैबेनो नै कनफार्म जाबाय। नै आं बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाखिनोसै। बेखौ चेक खालामनांगौ जायो। दाना जोबनानै मेसेजबो फैबाय नै आंना।